Nước mà sao đâu? Giờ phải dừng lại có chắc không làm tốt được nhưng mà các bạn. Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दा दिनै आं बहा थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थि मोनगोन। आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन आं बहा थांनो नागिरदों। लोगोफोर आं दा थांनो ओंखारबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थागोन। टाटा दे बाय लादो आंखौ थांसै आङो गान्दिबोहाय बाय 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 थादो दे थांसै दे माबायानो थांबाय आंबा गैलाना होनना बिलाय आं मिथिलायनो जों दा थांनो ओंखारबाय जोंनि गारिया सफैखाना दङनो ओमफ्राय दाय गारिखौ नाहरनो आं माहा नै जोंनि गारिया बै नुहुरनायानो दा फैबा देखायगोन नै जोंनि गारिया सफैबाय आं बेखायनो बिनि साउन्डखौ दाननानैहा आं भइस रेकर्ड होनाय जादों आं दा बहा थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थि मोनगोन स' बिदिबा थुदो बिदिबा आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं सिगां गोदो उन्दैयाव मामादों बिथिंनिफ्राय फैयोमोन बिथिंनिफ्राय फैनानै नैबेथिं थाङोमोन आरो नै लामाया नायना ला इमान समायना जों दायो बैथिं थांगोन बिथिं लामाया हामा नै गाइस आं बिथिं फैदोंमोन ओमफ्राय नैबे गामिनि बाथौ मन्दिर नै बैथिं हाजोआ खाथिथार ओमफ्राय नैबेनो आबैमोनहानि न' आं देखायनो दाथ' आबै आबौ गैला दा बेयाव मादैमोन थायो हाजोनिफ्राय बोहैबोनाय स्राय स्राय दै बिथिं मोनसे खावनै जानानै बोहैलांदों बै नै हाजोआ
नै जोंहा दायो थाइजौ गोथां जानोसै नै थाइजौ नाय आं भिडिअखौ मोजाङै लाजोबनाय जायासै ओंखाम जानाय बिदाय लानायफोरखौ दा जों न' फारसे थांफिननोसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' बाय बाय